Tinta di. Hello lwgwpwr, नोंथाङा बांसिन फिल्म फेस्टिभेल एबा ओमफ्राय जोङो दिनैहाय बेरायनो थांदों आरोना मायाव थांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम अब्लानो मिथिगोन आरोना थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायलांनोसै सिनारिखौ देखायलांबाय एसे ओमफ्राय नै जोंनिया बुंजोब्बाय नै ओइ आंखौ नाहरजोब्बाय माइ गायसोदों गथ' गथाय सेस थांजोबहांदों जोबो हाय होनदो दे हाय गाइस होनदे देद' नोंखौबो नुगोनब्रा नों नाय दे नोंलाय नों एबार डाउनलड खालामना लानोसै लाखिलायनोसो मानासाव थांनाय नोंनि बेगखौ खोन्था जि मोजां खामानिनो बेगा फैसा बुरजाथार दं कालपानि दैमा सिगां बैजोंसोमोन नामा लामायानो सिगां होनदों बै बे सेकेन्डाराव Dari dugu kan bro? Abo, undensa. Nanya. Daga gaवनि माथो खमयावलाय बेयावबो मानसिफोर फैगोन आरो न' फैदावबानो फैगोन Dari dugu fैयो रडनिफ्राय फैयो माथो रावारि टाइमाव बेखिनियावनो बेसे बुंफबजोबो मानासाव थांब्रबब्रा इयाव थायो माने गोजान फैया मानास लाइन हाबबाय नै बैथिं बागान थांबाय दायो जोङो मानास लाइन मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय थांसै आरो न'नि गेजेर जमा फैजोबखादों आयौ बिथिं थांसिगोन जों हामा नोंबो थांगोन ओइनो मोनसे जिरायना गांसे हर Abo restaurant sama yau Lansi logofer. Hai inde. Hai. So finally logofer नै जोङो मानासाव मोनफैमारबाय आरोना फैनो होननानै ओमफ्राय मा नुयो मा नुवा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा भिडिअ मोसानोसो लुगैबाय आरोना लोगोफोर बर'नि बोनायाव माने ट्रेडिसनेल पिक्सारफोर दङ आरोना मोसानाय खाम दामनाय ओमफ्राय जि खुन्दुं थुननाय होरिनि ओमफ्राय संनाय खावनायनिबो बेवहाय पिक्सार दङ आरोना दावराय नुदोंमोन मालाय दावराया बै आदार जाबाय दङ आरोना ओमफ्राय बोनो हायासै ओमफ्राय मोनफैबायमोन नै लोगोफोर जोङो दायो ओमफ्राय दे ओरैबायदिथार जादों आरोना खिथानि र' दै सुग्रा बबेयाव दै ओइयो रानबाथाय बैयो बै गोसोम थख' राननानै साफा थांबाय इयो लामाया बिदिबा ओमफ्राय बै गेजेराव न' दंलाय दसं
ओमफ्राय अखा हाबाय थानानै मालायनो दैयानो बेसेबा गिदिर देरबाय ओमफ्राय जोङो सिङावबो हाबनो हाला आरोना दैयाव जि गिदिर जाखाबाय दैयानो जों दाखालिनिफ्रायनो फैनो होनना ओंखारबाय थादोंमोन आरोना ओमफ्रायो अखा हाथिबाय थानानै फैनो हायासै ओमफ्राय मैया बिराद अखा हादोंमोन ना ओमफ्रायो बुंबाय आरो दैया बुंबाय माने बिराद थार जादों ओमफ्रायो फैनो लुगैबाय नालाय फैथारबाय जोङो अखा हाबाबो खिन्थु जों हाबनो हाला आरोना सिङाव दा बिराद थार जादों नालाय दैयानो खलाब जायासै अखा हानायाव फैनाय खलाबानो जायासैना दैयावबो हाबनो मोनासै ओमफ्राय माथिं थांगोन जों दा सापात बागानथिं थांसै ओरैनो बेरायलाबायनोसै हमनो थांदों मालायनो हाया लांबोनो बेलाय मोननोसै गलगाप्पा फैबाय नै जानोसै लुगैबाय बिमानिया आइयो जानि ओमफ्राय इयो आब' आब'आ बार' फाजा जायोनो दाय बोरसिखौ नायखांबाय ओमफ्राय दायो जोङो सापात बागानथिंजाय थांसै आरोना गिदिंनो गैया बेवहाय जेबो इन्टारेस्ट जायासै आरोना माने नेक्स्ट फैफिननो नाजानोसै दायो बिराद थारना दैजों ओंखायनो हाबनोबो मोनला मानोबो मोनला जों बेवहाय ओरैनो नायनानैल' जाबाय थांसै थांसै मुसाथिं हाबनानै बेरायनो मोनगोन होनलाय मालाय नै हाबनो मोनासै फ्रायनो लोगोफोर जोंखौ माने मुसायाव हाबहोदिया आरोना फार्स्टआव सोंखादोंमोन आरोना ओमफ्राय सोंनायाव होनबाय रेस्टुरेन्टआनो बन्द होनबाय आरोना फार्स्टआव ओमफ्रायहाय रेस्टुरेन्टआव हाबगोन होननायखाय ओमफ्राय रेस्टुरेन्टखौ खुला होननानै ओमफ्राय होननायखाय जों रेस्टुरेन्टआव हाबनो होनना ओंखारदोंमोन आरोना ओमफ्राय रेस्टुरेन्टआव हाबनो होनना ओंखारनायाव जोंखौ हाबनो होफिनदिया आरोना ओमफ्राय बेरायनो नागिरदोंल' साननानै ओमफ्राय माबा मोनसे जाबासो रेस्टुरेन्टआव माबा मोनसे जाबासो बेरायनो मोनगोन होननानै ओमफ्राय जोंखौ हाबनोनो होदिया ओमफ्राय जों दा फैफिनबाय आरोना लोगोफोर हाबासै जोङो ओमफ्राय नै जों इयावनो हाबनोसै ओरैनो इबो बायला जोब्बाय नै थेवबाबो ओरैनो खनसे हाबना नायनोसै ओमफ्राय मुसायाव हाबनो मोनि जों इयावनो हाबबाय बायला जिला जाबाबो ओमफ्राय बोरैबा जाजोब्बाय ना बोरायजोब्बाय ला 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 कृष्णा खाथियाव फैब्रा नै बरिया नै टिं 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 दे सानैबो जा आथिं थिखांबावलाय दिसो आङो नुवाखै ओमफ्राय जि गोरसा जाबावबायसो नै आयौ ला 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 लु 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 ला दे कृष्णाखौ होदो प्रकृति बेयो प्रकृति निर्नामायाव हाबफैबाय आरोना थेवबो बिराद मोजां मोजां फाय
Apa? Ini hai deh. Wow. जों दहायनिफ्राय अबाव गोदावना थानाय हो? ना? जों दहायनिफ्राय याव फैनो रोङासै मायाव गोदावना थानाय जोंलाय? बेखिजा फैखानायानो हामगौमोन ना जों याव फैनासो जिरायनोबो मोनबाय ना? दे होनदो माबायदि मोनखो फैना? मानो? आं मोजांसोलाय जि मोजां बार बारबाय मोसौ हाबनो मोनैनि लेथ्रा मोनबायथ' र' अयथासार दिनै जि बरियाखा लोगोफोरनि भिउआ सर्ट भिडिअ माबा सरि कभार भिडिअ खालामनो बिराद मोजां जादों जायगाफ्रा नै मालाय फट' खेबनायफ्रा जि बरियाखा Sana. Hey. ओमफ्राय दायो जोङो बेरायखांबाय आरोना ओमफ्राय थांनोसै लोगोफोर ओमफ्राय लास्ट भिउ नोंथांमोननो फारसेनिफ्राय देखायनोसै ini sampai masih ya jalan mana ini nih sana दायो जों फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गारिया फंबायमोनबो फैनानै गंनै जाना होबाय नालाय ओमफ्राय मानसिया नांबाय आरोना ओमफ्राय इसोर आगोलाव थांबाय आङो दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनसै आरोना लोगोफोर दायो नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै न'आव बाय बाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो लाइक खोन्थादो लोगोफोर